कलेजबो फरायाखै। ओइ सेंग्रा समाव जिसु ख्रिस्ट फैनोसै होननाय खोथाखौ रायखांजाया, सावरायनो नाङा, बेफोरखौ बाद हो। जों बेफोरखौ सानबाय थायोब्ला, जिसुनि फैनाया खाथिसै होननानै बुंबाय थायोब्ला जोंनि जोहोलावफोरनि थांखि लानाया बेयो फेलें जायो। बेखौ दालाबो, बेखौ दिनै सावरायनो नाङा। आं बेबायदि खोथा बुंजानायखाय, ओइ लोगो, जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे बुहुमाव गावनि गोथार फिसाफोरखौ जेब्ला लांनो फैगोन, अब्ला नों बुंनो हागोन खोमा, जिसु आं गोसो सोलायथ'वाखै। आं जोहोलाव बैसोनि माखासे थांखिफोरखौ मावनायफोरखौ लानानै आं गोसो सोलायथ'नो हायाखै। नों देनां आं गोसो सोलायब्ला नोङो फैफिनदे जिसु, नों दा थांफिनदो। नों बेबायदि बाथ्रा नोङो बुंनो हागोन खोमा। बेबायदि खोथा बुंजाब्ला बे जोहोलावा दिनै सिरि थायो। दा जिसु ख्रिस्टआ जोंनि हौवा गोदान, Jesus and he is the bridegroom, we are the bride. जों दिनै हिन्जाव गोदान, बेनिखायनो बे जिसु ख्रिस्टआ, बे हौवा गोदाना जों मण्डलीनि फोथायग्राखौ बियो सानसे लांनो फैगोन। बेनिखायनो जोङो बेजों लांजानो हानाय बायदि जोङो गावखौ जोङो थामथिम जानानै थानि। आं सानसेखालि जिसु ख्रिस्ट फैनाया खाथि जाबायलै जों गोबां सेंग्रा लोगोफोरजों बेबायदि खोथा सावरायदोंमोन। नाथाय सासे दिनै बाइबेल कलेजाव फरायनाय सासे दिनै सेंग्राया बुंदों, आं बे समाव बाइबेल कलेजबो फरायाखै। ओइ सेंग्रा समाव जिसु ख्रिस्ट फैनोसै होननाय खोथाखौ रायखांजाया, सावरायनो नाङा, बेफोरखौ बाद हो। जों बेफोरखौ सानबाय थायोब्ला, जिसुनि फैनाया खाथिसै होननानै बुंबाय थायोब्ला जोंनि जोहोलावफोरनि थांखि लानाया बेयो फेलें जायो। बेखौ दालाबो, बेखौ दिनै सावरायनो नाङा। आं बेबायदि खोथा बुंजानायखाय, ओइ लोगो, जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे बुहुमाव गावनि गोथार फिसाफोरखौ जेब्ला लांनो फैगोन, अब्ला नों बुंनो हागोन खोमा, जिसु आं गोसो सोलायथ'वाखै। आं जोहोलाव बैसोनि माखासे थांखिफोरखौ मावनायफोरखौ लानानै आं गोसो सोलायथ'नो हायाखै। नों देनां आं गोसो सोलायब्ला नोङो फैफिनदे जिसु, नों दा थांफिनदो। नों बेबायदि बाथ्रा नोङो बुंनो हागोन खोमा। बेबायदि खोथा बुंजाब्ला बे जोहोलावा दिनै सिरि थादोंमोन। आरो बोसोरसेनि उनाव, बे तर्क बितर्क खोथा जाखांनायनि बोसोरसेनि उनाव डिसेम्बर मासाव बिथाङा बेबायदि बेंटल बाजाराव मोनसे गारि खाफ्रानो होननानै, माइ रोगानो होननानै गारि खाफ्रानो जेब्ला बियो दुदुं लांफैदोंमोन, ओइ बे मानसिया 4टासो समाव बै बिमा दैलामाव बियो मुस्लिम मानसिफोरजों, बांगाल मानसिफोरजों बेबायदि नाथांख्रियावबो गुबुनावबो जंजों बेबायदि सुजानानै बालाबारियाव फबनानैसो दोनजादोंमोन। दा बेनिखायनो जोङो बेनि फैनाय आरो जोंनि गोसो सोलायनायखौ जों माब्लाबाबो जोङो दिनै नेवसिनो नाङा। आरो गुबुनखौ निन्दा ठाट्टाबो जों दिनै होनो नाङा लोगोफोर। निन्दा ठाट्टाबो जोङो होनो नाङा। दा पबित्र आत्माखौ, इसोरनि आत्मानि खामानि जानायखौ निन्दा होग्राफ्रा बिसोरहा खमा गैया। जिसु ख्रिस्टनि जिमायै पाप मावोब्लाबो, मानसि सिथारब्लाबो, जिनाहारि खालामब्लाबो गासैयावबो खमा दङ होननानै बुंदों। पबित्र आत्मानि बेरेखायै नोंथाङा माबा मोनसे जेंना बेबायदि पाप जुदि मावबायब्ला बावहाय खमा गैया होननानै बुंदों। बेनिखायनो फै लोगोफोर, जों दिनै गोसो सोलायनि। जाय इसोरनि बाथ्राया
जोंखौ दिनै फोरोंबाय नोङो बेसे उनस्लदखो नों सिगांनि बायदि बेबायदि मावफिनदो आरो नोङो दिनै पापनिफ्राय नों दिनै गोसो फाफिनदो आरो नोङो जुदि गोसो फाफिनाब्ला आं नोंनियाव सिखाव बायदि फैगोन आरो आङो नोंनि गासाखौ बेबायदि लांफिनगोन बेनिखायनो बै लोगोफोर जोङो बयबो जोङो मेगन मेसेबनि नोंथाङा अबे बिसयखौ लानानै दाबो गावखौ थामथिम जानानै थानो हायाखै नों इसोरजों नोङो रायज्लायदो बे सम आरो बोथोरा जोंखौ माब्लाबाबो जोंखौ नेनानै थाया जोंनि बर' मेथाइयाव दङ मैसो मोसौखौलाय मा सानदों धोन दौलतखौलाय मा सानदों बिमा बिफा आरो बिदा फंबायखौलाय मा सानदों बिसोरखौ लामा दानाय बिमा बिफाखौ मा सानदों बिदा फंबायखौ मा नंदों बिसोरखौ लामा दानाय दा गाव गावखौल' होनांगोन जों जिसु ख्रिस्ट'नि फारसे